बर' समाजनि थाखाय फिन आरोबाव लाजिथाव आरो गुबुंले थासारि। फिन आरोबाव फिसाय गोनांखा आइजोआ गुबुन हौवाजों खारनायनि खौरां। बिसि फिसा गोनांखा हौवाजों दोनखारनानै बहाबा दंहैयो फिसाय गोनांखा आइजोआ। फिसाय आरो गथ' गोनांखा आइजोआ फिन गुबुन बिसि फिसा थाखानाय हौवाजों दोनखारलांदों। खानाय बोजानो होनना ओंखारबोनाय आइजोआ सौहैफिनासै गावनि फिसायनि न'आव। नंगौ, क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय उल्टापानि 10 नं हिमालय गामिनि सुजित नार्जारिनि बिसि दीपानिता बसुमतारिया खानाय बोजानो होनना बिसमुरि फारसे फैनायनि उननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखै। न'खरनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला दीपानिता बसुमतारिया गावनि आंगो फिसाय सुजित नार्जारिखौ नागारनानै गुबुन बिसि फिसा थाखानाय गामिनिनो थामहिनबा गामिनिनो गावबुरा सखिराम बसुमतारिजों थांनाय 9 जुन खालिनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दं आरो दीपानिता बसुमतारिया गावनि 5 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौबो लोगोआव लांफादों होननानै फोरमायथिदों न'खरनि सोद्रोमाफोरा। दासिम जेबो खौरां मोनैलाय फिसाय सुजित नार्जारि आरो न'खरनि सोद्रोमाफोरा दीपानिता बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमना दोननो आरो 7896459404 नङाब्ला 7086448246 मबाइल नम्बराव खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। बर' समाजनि थाखाय फिन आरोबाव लाजिथाव आरो गुबुंले थासारि। फिन आरोबाव फिसाय गोनांखा आइजोआ गुबुन हौवाजों खारनायनि खौरां। बिसि फिसा गोनांखा हौवाजों दोनखारनानै बहाबा दंहैयो फिसाय गोनांखा आइजोआ। फिसाय आरो गथ' गोनांखा आइजोआ फिन गुबुन बिसि फिसा थाखानाय हौवाजों दोनखारलांदों। खानाय बोजानो होनना ओंखारबोनाय आइजोआ सौहैफिनासै गावनि फिसायनि न'आव। नंगौ, क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय उल्टापानि 10 नं हिमालय गामिनि सुजित नार्जारिनि बिसि दीपानिता बसुमतारिया खानाय बोजानो होनना बिसमुरि फारसे फैनायनि उननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखै। न'खरनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला दीपानिता बसुमतारिया गावनि आंगो फिसाय सुजित नार्जारिखौ नागारनानै गुबुन बिसि फिसा थाखानाय गामिनिनो थामहिनबा गामिनिनो गावबुरा सखिराम बसुमतारिजों थांनाय 9 जुन खालिनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दं आरो दीपानिता बसुमतारिया गावनि 5 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौबो लोगोआव लांफादों होननानै फोरमायथिदों न'खरनि सोद्रोमाफोरा। दासिम जेबो खौरां मोनैलाय फिसाय सुजित नार्जारि आरो न'खरनि सोद्रोमाफोरा दीपानिता बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमना दोननो आरो 7896459404 नङाब्ला 7086448246 मबाइल नम्बराव खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों।